से पैसा उतना जाता? ये जो ना, ये जो हम तोरा कमा के रखा था बैंक में, उसको आज हम विड्रॉ किया है अकाउंट से। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आरोखि ना। बे आपडेटआनो जाहैबाय जोंहा अरुणाचल थिङैनो आरोखि ना। बियामादैनो गारि बायनानै होनो थाखाय माने बेंकनिफ्राय फैसा बख'नानै लाबोदों आरोखि ना। बियामादैनो हरगोन फैसाखौ। दा बेजों लोगोसेनो मा फोरमायदों नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ। बे आइजोआ बुंदों आरोखि ना, न'खराव जायहा माने थाखा फैसा खामायनो हायो बा इनकाम खालामनो हाग्रा मानसि दङ, बियो फेमिलिनि गेजेराव बिदिनो मदद खालामलायनांगौ होनना बुंदों आरोखि ना। बिदि मदद खालामलायोबा मोजां संसारा जालाङो, ओमफ्राय संसाराव सुखु गोजोन जायो होननानै फोरमायदों आरोखि। दा खावलायदों माने मदद खालामनो थाखाय आरोखि ना। जायफ्रा न'खराव खामायग्रा दं बिसोरखौहाय एसे मदद खालामनो थाखाय खावलायदों आरोखि। दा बिथांजोनि खावलायनायखौ नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोआव, बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दिनैनि आपडेटआ मोननै जागोन। मोनसेया जाहैबाय माने नगाव जिल्लायावहाय माने ड्राग्स हमदों लोगोफोर दै। माने ड्राग्स फानग्रानि न'आव थांनानै पाब्लिकआ माने गामिनि रायजो राजाफ्रा माने जुक्ति जानानै बा ज' जानानैहाय न'खौ बुफाय बुसि खालामहैजोबदों आरोखि ना। दा आंबो बेखौसो बुंनो गोसो जायो आरोखि ना। जोंनि गेजेराव माने जायहा गाज्रि खामानि मावो, गाज्रि फालांगियाव लोब्बा दं, बेबायदि मानसिखौ मिथियोबा आरोखि ना, जों रायजोफ्रानो खौसे जानानै जायहा गाज्रि मानसि, जायहा गाज्रि फालांगि खालामग्रा, बे मानसिखौ बेबायदि जुक्तिजों एसे दबथायोब्लासो एसे मोजां फैगोननि लामायाव आरोखि ना। नङाबा जों जानला मोनला हाया। सासे सानैजों जों होबथानो साननाया बे फेलें जानो नागिरो आरोखि ना। दा आं मोजां मोनदों जोंनि गेजेरावबो बेबायदि जुदि सोरबा दङबा आरोखि ना, जोंबो बेबायदि खालामनाया मोजां, बेखौ आं सानो आरोखि ना। बेबायदि खालामोबा मोजां जायो। दा नोंथांमोनासो मा सानो, नोंथांमोना बे कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहरनो हागोन आरोखि दै। होमबा आङो भिडिअखौ देखायलांनि। दिनैनि आपडेटआ मोननै जागोन, अरुणाचलनि मोनसे ओमफ्राय नगाव जिल्लानि ड्राग्स हमनाय मोनसे आरोखि ना। दा आङो भिडिअखौ देखायलांदिनि लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो। मोजां मोनदोंबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो, आरो भिडिअखौ नायदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामना होदो आरोखि ना लोगोफोर। दा आङो भिडिअखौ देखायलांनि, नायलांदो। ये दिन दहाड़ा कहाँ से पैसा उतना जाता? ये जो ना, ये जो हम तोरा कमा के रखा था बैंक में, उसको आज हम विड्रॉ किया है अकाउंट से, SBI से। इसको मेरा ये क्या बोलता है, मेरा देवर को हम गाड़ी किन देगा बोल के, इसलिए आज ड्रॉ कर दिया। उसको देवर आप ले लीजिए। थैंक यू। तो इसका बाद ये जो ननद था, ये इसको पहले हम किन दिया। इसका गाड़ी आने वाला है, इसलिए इसको हम दिया है। अब एक बार उसको देते रहो के ना, ऐसे दिया है। मेरा मेहनत ऐसे ही जाता है। कहाँ मिलेगा ऐसे पैसा अच्छा नहीं, मेरा अकाउंट अभी खाली है, फिर उसको किसी को देना है। ये इसको ना ज्यादा नहीं है, तोरा है, इसको मदद करेगा हम। वो भी बहुत तकलीफ है, वो भी मेरा देवर है, उसको देगा। ज्यादा नहीं है, इसलिए अभी मेरा पास कुछ भी नहीं है। ये साल में 2 गाड़ी आने वाला है, एक तो आ चुका है, एक तो आएगा, आने वाला है। ऐसे है। आप लोग भी दोस्त लोग अपना फैमिली को ऐसे करो कि मतलब थोड़ा रुपया पैसा मैनेज करने जानने वाला लोग ना, अपना फैमिली को देखना है, देवर को देखना है, ननद को देखना है, ऐसे करना है। तब पीसफुली फैमिली, हैप्पी फैमिली बन जाएगा। थैंक यू।
ঠিক আছে মারো